वेलकाम मार्टी चैनल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैनि भिडिअआथ' आं बांद्राय लायासै आरोना लोगोफोर दाखालि फार्स्ट टाइम भिडिअ हेगारखानाय गाइस जाखिनि दं आं बेखौनो होगोन आरोना लोगोफोर जों माने सोनाब मन्दिराव थांनासो थांदोंमोन मान्दालिजों सोनाब मन्दिरजों खाथिखा नालाय बेनिखायनो जों एसे सानजानायखाय मान्दालियाव थांनोसैथ' वाटारफल मोनसेखौ नुवाखै माने एसे गोजौआव थांनानै माने बे वाटारफलखौ मोनो आरोना लोगोफोर आंबो माने नुवाखैमोन माने आदामोना नुबाय नालाय बेनिखायनो जोङो थांनो लिंनायखाय बिसोर थांबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट सेयार खालामबानो जाबाय नोंसोरबो आंजों लोगोसे थ'बारो आसा खालामो जोबजासिम नायगोन होननानै नायलि लोगोफोरजों मोनफैबाय आरोना नैबेनो वाटारफला मान्दालिनि माने सेकेन्ड वाटारफल आरोना फार्स्टआवथ' दंखायो वाटारफला नैबे आदा आरोना बैयो बिनि बिनानाव असे आरोना बे जिरायना थानाया बिनि आदानि ओमफ्राय आंजों एखेनिना एसे माबादों एसे बेलेग आरो नैबे जिरायना थानाया बिनि बिनानाव असे जायो लोगोफोर आरोना बांद्राय आं मोजां लायाखै लोगोफोर माने जाखिनि दं बेखौनो होबाय आरोना लोगोफोर माने दाखालिसो आं बानायखानायमोन नालाय फार्स्ट टाइम वाटारफलखौ आरोना लोगोफोर आं बेखौ नुवाखैमोन बेयो सेकेन्ड वाटारफल आरोना एसे एखेयानो होमबाबो एसे दै गनाया एसे बेलेग बेलेग फाराग आरोना लोगोफोर बेना एसे फार्स्टना एसे गोजौआव ओमफ्राय एसे गाहायाव आरोना जा मोजांखा बिदानि भिउसफोरा लोगोफोर माने आं आसरित मोनलायनो आरोना बिजाबा बिदि वाटारफल दं बांसिनानो मिथिया आरोना बेजा बिदि दं होननानै आरोना लोगोफोर जाय मिथिनायाथ' मिथियो जाय बांसिनानो बांद्रायानो मिथिया आरोना फाइनालि लोगोफोर जों फैबाय आरोना गोजौ जा लामा दंमोन जों माने बारस'बाय आरोना नैबे अन्थाइ बारिथिं फैबाय आरोना जों लोगोफोर आंना माथोआबो बोरैबा जानोसो दङ दा माने बेरायनानै दैयाव दुगैदोंना गगा मोनदों बेनिखायनो बिदि जागासिनो दं माथोआ थरायदों आरोना लोगोफोर बोरैबा खोनादों मालाबा नोंसोरबो बेरायनो फैबानो जाबाय मान्दालि वाटारफलाव लोगोफोरा आसरित मोनगोन आरोना दिनै भिडिअ बेसिम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसै लोगोफोर